Good evening, आंनि फेसबुक अनजाग्रा लोगोफोर मिथिना मोनो दि ससियेल मिडिया बयनिबो एडभान्स बयनिसिमबो माने सिगाङाव थायो आरो जोंनि बयनिबो सिगाङाव सैथोआ ओंखारो स' आं दिनै नोंथांमोननि गेजेराव किसुमान खोथा लानानै फैदों नोंथांमोना जेसे हायो बे भिडिअखौ अननानै शेयार खालामनानै हो जे आं रिकुवेस्ट खालामाखै बे नोंथांमोना माने साफ्रोमबो न'खरनि थाखाय बर'फोरनि थाखाय आं बे भिडिअखौ बानायनाय जादों 1 मिनिट खोथायानो जाहैबाय बिखायानो मावगायाखै आंना मिथिबायना माने बिखायानो दाबो मावगासिनो माने मोनसे खोथा खोनादों आरोना आं दा शेयार खालामनो हागोन आं मिथिला माने जोंहानि आब' आरोना बिनि गुमैया जिहेतु एक्स इन्डियामोन जेलाव दङ बिथाङा फिसाजो सासेल' दङ माने जेबो नोङो आं मोजाङै थानायमोनबा खिन्थु मैयायो फैदों नाहैनानै बिब'आ फैदों जेबोथ' खबर मोनला नालाय जिहेतु माने दा मानसिया बिखा आलौगासिनो आरो मोदोमाबो गुजोब्बाय होनदों जुदि माबा मोनसे जायो फिसाजो उन्दैखौ लानानै माबायदि संसार जागोन बिलाय हौवाखौ लामा नायनानै दिनै थांनानै दङ बेसोरा गसिगोन ना लामा नायनानै बिखायानो मावगायाखै दाबो खोनाफैयाखै मायाव टेररिस्ट जोनोम जायो मायाव उग्रबादि जोनोम जायो निसय नोंथांमोना मिथिगौ माबा मोनसे गोथौ दुखु मोननायनि थाखाय उग्रबादि जायो ना दाबो मावगायाखै मिथिबायना आं मिथिला गिदिर गोलावा मा खामानि मावबाय दङ मानो बेबायदि खालामबाय दङ मिथिला आं इसेबां गोथौआवबो हाबनो थाङाखै खिन्थु मोनसे रिकुवेस्ट अननानै जाहाथे जोंहा गुमैखौ जिहेतु सासे हिनजावसा गथ'नि बिफा उन्दैनिफ्रायनो नुवाखै दिनै 7-8 बोसोर जाबाय फिसाजोआ मोनसे रिकुवेस्ट प्रकाश नार्जारी जिथुनिखि आबसुनि गिदिर लिडार नोंथांमोनखौ अननानै रिकुवेस्ट खालामो आङो जाहाथे जेलाव थांनानै खेबसे खबर लाहै बिसोरखौ नाहै मा जादों जाहाथे बिसोरनि ट्रिटमेन्टआव मा नांगौ नोंथांमोना एसे मदद खालाम बेखिनिखौ आं रिकुवेस्ट खालामो जाहाथे जोंहाबो राहा गैया जे बेनि जिखिनि नांगौ जिखिनि ट्रिटमेन्ट खालामनायनि सुबिदा बेफोरबायदिखौ जोङो होनो हाया मा होनो जोंहा गुमैनि स्ट'रि दिलीप बसुमतारी बिथाङा जादों बिश्वनाथ सारियालिनि सासे सिअ'मोन ओमफ्राय बिथाङा जेब्लानोखि आफादाव हाबनानै दंमोन बिथाङा बर'फोरखौ ओरैबायदि मदद खालामदोंमोन जेराव दा आङो बारा जागोन बुंबोला आरोना बिनि दैदेननायाव जि साफा सानै गोरों गथ' उजिदोंमोन सब जोंनि गुमैनि आखायावनो उजिदोंमोन जेरैहाय आंनो लोगो सानैसो दं बिसोरखौ गुमैयानो मदद खालामोमोन फरायनायाव माबा मोनसे नांगौबा आरो गैजा रोङै न'खरफोरखौहाय हा हु बायना होयोमोन सोरनोबा मोसौ बोरमा बायना होयोमोन आरो आफादखौ ओरैबायदि सिबियोमोन बियो हारिखौ ओरैबायदि सिबियोमोन जेराव गावहा रिटायार जाखाबाय आरो अननानै 2 इयार्स आं हारि रैखा खालामबावगोन होननानै बिब'खौ गथ'जों गथायजों गालायनानै बियो आफादाव हाबहैबावदों
गोबां हारि सिबियोमोन नाथाय बियो दिनै मानो नायफिनजायाखैथाय आं जेबो बुंला खालि बेल' रिकुवेस्ट जाहाथे गुबैया मोजाङै थायो नोंथांमोननो अननानै खबर लाहै जेरावनोखि आबसु गिदिर गिदिर लिडार दङ आं मेनसन खालामो प्रकाश नार्जारि नोंथाङाथ' गोबां मानसिखौ मदद खालामो जाहाथे जोंहाबो दा गुबै दिलीप बसुमतारिखौ जेरावनोखि गथ' हिनजावसा सासेनि बिमा जाहाथे बेखौ मावरिया दा खालामथों अननानै नोंथाङा नोंथांमोननि ग्रुपआ मदद खालामै बेखिनियानोसै मावखायाखै खबर मोननानै बिफाया मेडिकेल रिपर्ट मोनफैयाखै होनबावदों आं जेबो होला Dear नरेंद्र मोदी सर आप तो इतनी बड़ी हो ना सबकी मोदी ने मोननैसो रिक्वेस्ट खालामनाय आङो खिन्थु लायनानै थांना होबाय नेक्स्ट भिडिअ आं निस्सय खावलायगोन आङो बिथां नरेंद्र मोदीखौ मा जागोनथाय आंथ' सानो सोरबा सोरबाथ' जेलाव थानानै गोमोरलांखाबाय जाहाथे जोंहा बिब'खौबो आं बिदि नायनानै थानो हानाय नङा अननानै आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय आङो मोनसे खोथाखौ बुंनो सानदों जे एसेबां बिसिनि गोबां गेदेर गोलावफोरा बुंदों जे जोङो हारिमुजों लोगोसे समाजखौ फोसाबनांगोन जोंहाबो समाज फोसाबनायावहाय आखाइ दङ बेबायदि होननानै औ नंगौ साफ्रोमबो बर' मानसिफ्रानो समाजखौ फोसाबनाय बा हारिमुखौ जौगाहोनाय बा थुनलाइखौ जौगाहोनायावहाय बयहाबो आखाइ थाखायो आरो मोन्थायबो दङ बेखायनो आं नोंथांमोनखौ खर' गंग्लायनानै आखाइ बजबनानै आङो रिक्वेस्ट खालामो मोनसे आरो आंनिफ्राय मोनसे खावलायनाया बेनो जे नोंथांमोना आं बायदि नेहात सासे हिन्जाव मानसिखौ लानानै एसेबां गिदिर इस्यु खालामबाय थानाङा इउटुब खुलिबानो गेमस्रि फेसबुक खुलिबानो गेमस्रि आं बाबाय आंखौ आंनि जायगायाव सिरियै थानो हो आंनि गोसो आं मा खालामो मा खालामा आंथ' नोंथांमोननि खाथियावहाय जेबो गाज्रि भिडिअ लानानै फैयाखै बा गाज्रि खामानिथ' मावनानै दिन्थियाखै आं जास्ट मोनसे बैसागु मिउजिक भिडिअ खालामदोंमोन बेनि उनावनो गोबां माने गिदिर खोथा जालांबाय स' आंनि लास्ट खावलायनाया बेनो आरो आं दा माबा मोनसे होनबानो बेखौनो सोरबा इउटुबारा आपल'ड खालामलायगोन बा सोरबा रिएक्सन भिडिअ बानायलायगोन बेयावनो माने बिराद गिदिरनिफ्राय गिदिर जालांबाय थागोन आं बेखौ लुगैयाखै बेखायनो आंनिफ्राय मोनसे रिक्वेस्ट जे आं बायदि नेहात सासे फिसा मानसिजों नांबाय थानानै लाब गैया बेफोरबायदि एसेबां जोंनि बर' हारिनि थाखाय एसेबां गावनि जिउखौ सेक्रिफाइस खालामनाय मानसिफोरखौहाय हेल्प खालामनो नाजा जुदि नोंथांमोना थारैनो समाजखौ फोसाबनो नागिरदोंबा आरो लोगोसे आंनिफ्राय बुंनांगौआ बेनो जे आंबो गाज्रि मानसिखौ सापर्ट खालामा जे गाज्रि आखुनि मानसिया हारिमुआव बा बर' समाजाव थानांगौ आंबो बेखौ बुङा खिन्थु आंनि बेलायाव एसे आलदा आं नोंथांमोननि खोथायावबो आं एग्रि जायो जे गाज्रि मानसि समाजाव थाफाबा जे गुबुनाबो बे गाज्रिखौ सोलोंनो हागौ खिन्थु आंनि बेलायाव एसे आलादा नोंथांमोना बुजिदोंना बुजियाखै आं मिथिया सारमोन खिन्थु आंनि बेलायावहाय गुबुनासो आंखौ फोजोबस्रांनो नाजादों खिन्थु एसेबां गिदिर इनसिडेन्टनि उनावबो जे आं आंनि जिउखौ फोजोबस्राङालासिनो आं आंनि फेमिलिनि बागै साननानै आं आंनि फिउचारखौ साननानै आं जे दिनै एसेबां गिदिर मानसिफोरनिफ्राय बुंजानानैबो मानसिफोरनिफ्राय एसेबांखिनि सहायनानै थानानै जे आं दायो फिसा मोनसे प्रडाक्सन हाउस खुलिदों बेयावबो नोंथांमोना एसेबां
हेंथा आरो बेबो आंनि जा नोंथांमोना इनसिडेन्टखौ लानानै खोथाफोरखौ बुंबाय थादों बे इनसिडेन्टआ 2020आवनो जानाय दा जाहैबाय 2022 नोंथांमोना जुदि 2020नि खोथाखौ दा 2022आवनो जुदि बावनो हायाखै बिदिब्ला नोंथांमोना फिउचाराव मा खामानिखौ मावनो सानखो जेनेबा नोंथांमोना दावगालांनायखौ जुदि लुगैमारोब्ला बिदिबा नोंथांमोना पास्टनि खोथाखौ आरो सिगांथिं लाबोनानै मानो एसेबां गिदिर इस्यु खालामदों आरो आं नोंथांमोनखौ रायजो राजाफ्रा माखासे मिथिया जानो हागौ आरो लोगोसे BCAनि माखासे मेम्बार्सफोराबो मिथिया जे आङो निमाहा बिलाइ हरदोंमोन आङो जिहेतु BCAनि प्रेसिडेन्ट सार नेरसोन सारनो आङो भेरगावआव लावदुम आं आरो बेयावहाय धाबायावहाय गोबां मानसिफोर दंमोन बेयावहाय आंजों फट'बो लालायलायदों बेयावहाय खामानि मावग्राफोरा स' बिथांमोनाबो साखि दङ आङो नेरसोन सारनो फन हरनानै आङो बे एप'ल'जि लेटारखौ हैदोंमोन आङो ओमफ्राय सारा बुंबायखि औ जागोन दे जोंथ' मोनसे रायन' इक' रिजर्टआवहा मिटिं खालामनायावहाय नोंनि थाखाय मोनसे लामा दोनखादोंमोन जे जोङो बेन खालामदोंबाबो नोंखौ हल लाइफनि थाखाय बेन खालामाखै गावनि केरेक्टारखौ सुद्रायनानै निमाहा बिफैयोब्ला जों अबभियासलि निमाहा होगोन बेखायनो आं बे आसाखौ लानानै नोंथांमोननिसिम आङो निमाहा बिनायनि आर'जलाइखौ लानानै थांदोंमोन आरो होबोबायबो आरो नेरसोन साराबो बिराद मोजाङैनो रेसपन्स होदोंमोन आंखौ खिन्थु आंखौ मोनसेबो मिटिङाव लिङाखै रायन' इक' रिजर्टआव मिटिं खुंदोंमोन बेवहायबो लिङाखै मानसिफ्रा साननो हागौ बिथांमोना थाङाखै होननानै आरो जिहेतु दाख्लैबावै बहा खुंदोंमोनथाय काजलगाव ना मायाव बेयावबो आंखौ लिंहराखै आरो आं सोंहरदोंमोन आदा गुरु पबित्रमोनखौ जे आं थांनांगौ नामा बिदि होननानै ओमफ्राय बिथांमोना बुंबायखि फैनाङा बिदि होननानै आरो आं दुखु मोनदों आरोना फैला सारनि मोनसे खोथाखौ इसेबां गिदिर सासे मानसि आरो बिथाङाथ' दा पलिटिक्स लाइनाव हाबबावबाय आंलाय सानदोंमोन बिराद गोरों मानसि स' आंनि दुखुखौ एसेबाबो बुजिगोन बेबायदि होननानै आरो ओमफ्राय बिथाङा बुंदों कि महरगिरिफोरालायनो ग्लेमार जानो थाखाय गावखौ भाइरेल खालामनानै लायो बिथाङा मिथियोना मिथिया आंनि बेलायावहाय सोर भाइरेल खालामदों बेखौ बिथाङा सिगांग्रो मिथिखांनायनि उनावसो बेफोर खोथाफोरखौ बुंनो नांगौ होननानै आं सानो आरो थाख्लाय साराबो मिथियाखैमोन खोमा जे आङो निमाहानि आर'जलाइ बिदि होदोंमोन होननानै बेखायनो आं कनफिउस आरोना मा BCAनि मेम्बार्सफोरा माने गावजों गावनो थिग गैलाया नामा अब्ला जेनेबा आं निमाहानि आर'जलाइ होनायखौ बै सासेया मिथियो बै सासेया मिथिया माने आं दा कनफिउस माने मा जादों एक्जेक्टलि खोथाया बेबायदि होननानै आरो बिथांमोननि आं मोनसे खोथाखौ गोबां मानसिफोरनावनो खोनाबाय बा बिथांमोननि आं भिडिअसफोरखौ नुबाय मिटिंनि जे बिथांमोना आंखौ जेब्लाबो एक्सेप्ट खालामखानाय नङा आं बेखौ मिथिखाबाय आरो माने BCAनि बयखौबो आङो दाय होनो थाङाखै BCAनि माखासे मेम्बार्सफोर दङ 7-8 बेफोरबायदि दङ जाय आंजों माने बिराद एगेन्स्ट आं मिथियो बिथांमोनखौ खिन्थु बयबो BCAखौनो आं ब्लेम होनो थाङा दे माने BCAखौ ब्लेम होनो थांबा जोंहानो गाज्रि जागोन मानो होनना बुंबा BCA जोंथ' मैया दाख्लैनि आर्टिस्टसो जोंनाव जेबो नलेज गैया खिन्थु जोंनिख्रुइ बांसिन नलेज थानाय बा जोंनिख्रुइ बांसिन सिनियर बिथांमोना BCAआव थानानै खामानि मावबोदों बेनि थाखाय आं सेल्युट खालामो आरो आं बिथांमोनखौ आं माने बिदि ब्लेम होनो सानाखै आरोना बाट दा जाय बिथांमोना बिबानाव दङ बिथांमोना 7-8 दङ जाय आंजों एगेन्स्ट मानो थाखाय एगेन्स्ट आं मिथिया 2020नि खोथाखौ 2022आवसो एक्सन लानायखौ माने आं हमदांनो हायासै आरोना आरो बिथांमोना जुदि आंखौ एक्सेप्ट खालामनो हामारलाब्ला आंहा बेयावहाय जेबो बुंनांगौ गैया मानो होनना बुंबा आं बिराद दावराव दावसि जाबाय लाइफआव आरो आं इमान सहायबाय थानो हाया आंखौ आंनि जायगायावनो थानो हो आरो बिथांमोनाबो गावनि जायगायावनो थाथों आरो बैसागु फांसनाव जिहेतु आंखौ रायजो राजाफोरा लिंहरदों आरो बेयावबो बुंदों कि कमिटिनि साफा सानैया बिदि लिंदों बे कमिटि फन हरनायावबो इभेन आं बुंदों जे नोंथांमोना मिथियोना BCAनि बेफोरबायदि डिसिसन लानायखौ जे आंखौ प्रग्रामाव लिंनो मोना मानो मोना बेबायदि होननायावहाय बिथांमोना कमिटिनि मानसिया आंखौ बुङो जे औ जों मिथिखायो अब्लाबाबो जोङो सासे सानैनि खोथा लानानै नोंथांखौ फन खालामहराखै जोंनि बैसागु प्रग्रामावहाय लिंहराखै जोंनि रायजो राजाफोरखौसो जोङो सोङो जे सोरखौ नोंथांमोना लुगैमारो सोरखौ लाबोनांगौ बेबायदि होननानै सोंनायावसो माने गासैजोंबो रायलायनानैसो जेनेबा बेफोरबायदि नोंथांखौ बुंहरनाय जादों होननानै बुङो ओमफ्राय आंबो सानो जेनेबा आंबोथ' आरो कालचाराव इन्ट्रेस्ट थानाय मानसि अभियासलि आंहाबो गोसो गुदुंखा मोसानाय दामनाय देनाय बेफोराव ओमफ्राय
आंबो थांदोंमोन आरोना ओमफ्राय बेयावनो एसेबां गिदिर इस्यु जागोन आयौ माने मा होनबावनो आरो बाबाय माने आङो बाबाय आंखौ आंनि जायगायावनो थानो होदो नोंथांमोना आरो नोंथांमोना जि खालामो खालामबाय था बाट आंनि जायगायाव आंखौ थानो हो आरोना एसे सान्तियै आरो जाय बिथांमोना आंखौ सापर्ट खालामो जाय बिथांमोना आंनि मिउजिक भिडिअखौ नायनो मोजां मोनो नोंथांमोना हाजारखि बादा होआ बिथांमोना नायखागोन आरो नोंथांमोना आं मोनसे बे खोथाखौ गाज्रि मोनदों आरोना जेनेबा आंजों मावफाबानो जे 2 लाख थाखा होनांगोन खिन्थु बहुत मानसिफ्रानो मिथिया जे राइन' इकर्ड रिजर्टआवहाय रायलायनाय समावबो आदा गुरु पबित्रआ बुंदोंमोन जे गेमस्रि दैमारिजों मावोब्ला 10 लाख थाखा फाइन होनांगोन बिथांमोना दिनैसिम 10 लाख थाखाया बेसेबां गिदिर बेखौ माबायदि बुजिना लादों आं मिथिया खिन्थु 10 लाख थाखाया एसेबांखिनि गिदिर एमाउन्ट जे सोरबा आर्टिस्टआ होनो हानाय माने गोहोआनो गैया साफा सानै प्रडिउसारफोरा थागोन खिन्थु आर्टिस्टफोराव होनो हानाय रावहाबो गोहो गैया आं बेखौ बुंनो हायो आरो अब्ला राइन' इक' रिजर्टआव मिटिङाव रायलायनाय समावनो बिथांमोना होनदों जे गेमस्रि दैमारिजों गायोब्ला 10 लाख थाखा होनांगोन बेनि उनावबो सोरबा गानो गोसो जानाया आंजों गाफैदों आंनि मिउजिक भिडिअ आंखौ हेल्प होफैदों बेनि उनावबो बिथांमोना नेक्स्ट मिटिंखौ खुंनायनि जाहोना मा थाखो जेनेबा सिगां खेबसे मिटिं खुंनायावनो बिथांमोना बुंबाय जे गेमस्रि दैमारिजों प्रजेक्ट गायोब्ला 10 लाख थाखा फाइन होनांगोन जुदि नोंथांमोना बिलिभ खालामाखैबा बे क्लिपखौ नायनानै ला आं थगायाखै मुलुगनिफ्राय माने एक्टर बा एक्ट्रेस बा जोंनि महरगिरि ग्रुपनिफ्राय बिसोरो 10 बोसोरसो बयकट जाना थानांगौ आरो आंनिफ्राय खारन बोसोरथाम बोसोरब्रै खालामगोन मायबा खालामगोन बेखायनो 10 बोसोरखौनो ना खालामानो सिगां आंनि बिदि आरो साननाय 2 नम्बराव दं दा बे थांबाय 3 नम्बराव दा दहाय मिडिल आदाया बुंदोंमोन मा बिसोरबोथ' फैसा गोनां नालाय बिसोरबो फिल्म खालामनो हायो फिल्माथ' बारदों एलबामखौ जुदि खालामोब्ला बिसोरो बर' एलबामखौ जुदि खालामोब्ला बेयाव जोंनि जिखिनि बर' आर्टिस्ट दं बा टेकनिशियान्स दं बिसोर जुदि बिसोरनि प्रडाक्सनाव खामानि मावहैब्ला बै आर्टिस्टफोरा जोंनि बेयावबो पेनाल्टि होनांगोन मा जोंनि आर्टिस्टफोरा हमना ला आङो केमेरा खेबनांगोन माबा करिय'ग्राफार खालामनांगोन बिसोरनि प्रडाक्सनाव अब्ला आं बिसानो थारमाने 10 लाख थाखा फाइन होनांगोन बिनि उनाव माबायदि बिसोर प्रडाक्सन खालामगोन आरो माबायदि बिसोरखौ थारमाने प्रडिउसार लानानै फिल्म बानायगोन बिनि उनाव नायगोन आरो हमना ला जोंनियाव गेजेर गेजेर वान टाइम प्रडिउसार फैयो वान टाइम प्रडिउसार होनना बुंदों बै वान टाइम प्रडिउसारखौबो आरो बिथांमोना दाख्लै काजल ग'आव खुंनायाव बुंलायबाय जे गेमस्ट्रिजों जाय खामानि मावफायो बिथांमोना 2 लाख थाखा फाइन होनांगोन स' सिगाङावहायनो 10 लाख गिदिर एमाउन्ट बुंखाबायमोन आरो दा नेक्स्टआवहाय 2 लाखआव मानो फैफिनखो आं बेखौ मिथिला आरो दाख्लै बावैसो चिराङाव जानायावहाय बिग्राय सारमोनबो थांदों आगै उषा रानि सिंगारमोनबो थांदों बिथांमोनखौबो फन खालामनानै गोबां बादा हरदोंनो आरो आंनि गोबां धेमाजिनि गगामुगनि बेफोरबायदि गोबां प्रग्रामफोरखौ बिथांमोना फन खामै खामै केन्सेल खालामहोदों बेवहाय आंहा जेबो बुंनांगौ गैया सोरहाबा गोसो दंबा आंखौ लिंहरगोन सोरबा आंखौ मोजां मोनोबा लिंहरगोन आरो बेयावथ' आं थांखागोन सोरबा बादा होनायावथ' आं मानिया सोरबा रायजो राजाफोरा जुदि आंखौ माने नागिरमारदोंब्ला आंखौ लोगो हमनो बा आंजों रंजाफानो लुगैदोंबा बैसागो बोथोराव बेयावहाय बयहाबो राइट्स दङ बेयावहाय हिउमेन राइट्स दङ फान्डामेन्टेल राइट्स दङ जे सोरबा बैसागो बोथोराव रंजानो नागिरनायावहाय रावबो बिदि हेंथा होनो हाया आरोना स' आंनि बुंनांगौआ बेनो जे आं आंनि जायगायाव मोजाङैनो दङ नोंथांमोनाबो नोंथांमोननि जायगायाव मोजाङैनो था सारमोन खिन्थु आंनि खामानियावहाय नोंथांमोना हेंथा होनो मोना मानो होनना बुङोब्ला बर'नि हारिमुखौ जौगाहोनायावहाय बयहाबो मोन्थाय दङ आंबो सासे बर' हारिनि आइजो हिसाबै आंनावबो मोनसे मट्ट' दङ जे आंबो बर' हारिमुखौ एसे नङा एसेबाबो जौगाहोनो आरो आं आंनि जिथु हबि बा आंनि जिथु जा एसे टेलेन्ट होननानै बुंनो थाङा आङो माने एसेबांथ' आंनाव एक्टिंनि नलेज दङ बा आं एसेबां मोसानायाव एक्सपार्ट बेबायदि बुंनो थाङा बाट आं गोसो दङ नालाय बेखायनो आं खालामो आरो जा एसे हायो आं गुबुनखौबो हेल्प होयो बेबायदि आरो नोंथांमोना बुंदों जे सोरबा बैसागु कमिटिनिफ्राय गेमस्रि दैमारिखौ
गेमस्ट्रि दैमारिखौ लिंहरोबा जों बेखौ डिसिनावहाय लाइजाम लिरगोन बेखौहाय मा होनो बन्द' खालामनो थाखाय नोंथांमोना जेबो राइट्स गैया सोरबा रायजो राजानि रंजालि बैसागु खुंनाय बा माबा मोनसे प्रग्राम खुंनायावहाय नोंथांमोना डिसिखौ लानानै बिथांमोननि बेरेखा खामानि मावनो मानो होनना बुङोब्ला रायजो राजा थानायखायसो नोंथांमोनाबो दङ बा जों आर्टिस्टफोराबो दङ दे आरो बिसिएनि बयखौबो बुङाखै आङो बिसिएआवहाय आं बुंखादों दहायनिफ्रायनो साब्रै साबा सयजन सातजनसो दङ जायफोरा आंखौ नायनो बायो बिथांमोननि बुंनाय रावसो आरो बिथांमोननि बुंनाय रावा मानि थाखाय खिलिदों होननानै बुङोब्ला बिथांमोना दा बिबानाव दङ हा बिबानाव दङ बेखायनो बिथांमोननि बुंनाय रावा माने खिलियो आरोना बेफोरबायदि आरो बिथांमोना बुंदों जे ससियेल मिडियायाव गाज्रि आखुथाय बा ससियेल मिडियायाव गाज्रि फट' पिक्चार भाइरेल जानाय माबा जानाय मानसिखौ समाजाव लाखियोब्ला बेनिफ्राय गाज्रि बारहावा सोमजिगोन बा जोंनि समाजावहाय गोहोम खोख्लैगोन औ नंगौ बे खोथाया नंगौ खिन्थु आंनि बेलायावहाय एसे आलदा आंनि बेलायावहाय आं गावखौनो गाव खालामनानै लायाखै बेवहाय आंखौ गुबुनासो खालामदों स' गुबुना खालामनाय जायगायावहाय आं मानो बेनि साजाखौ मोनफानांगौ जाखो आरो नोंथांमोना एसेबां नेर' माइन्डेडनि मानसिना जे सासे भिक्टिमखौबो सासे कालप्रिटजों समान साजा होदों जे जेनेबा नोंथांमोना बिजिरनो हायाखै नामा दासिमबो जेनेबा सोरबायदि मानसिखौ साजा होनांगौ बा सोरबायदि मानसिखौ होनाङा आं बेखौ बुंनो थाङाखै जे आंनाव जेबो भुल गैया औ आंनावबो भुल जादों आं सिगांनो मोनसे भिडिअ खालामनानै आं इउटुबावनो बुंखाबाय जे आंखौ निमाहा होदो आंहा बिदि भुल जाबाय नेक्स्टआव नोंथांमोना नुनो थाङा आरो आङो बे जिथु निमाहा बिलाइ बिसिएनो होदोंमोन बेवहायबो आं बुंदों जे आं नोंथांमोननो स्क्रिनाव होनो हागोन आरो सोरबाफोर जुदि पार्सनेलि बे लेटारखौ नायनो लुगैयोब्ला आंखौ इन्स्टाग्रामावहाय कन्टेक्ट खालामबानो जाबाय आं बिथांमोननो पार्सनेलि हरगोन आरो बे बिलाइयावहाय लिरनाय दङ जे नोंथांमोना आंखौ बे खेबसे कन्ट्रभार्सि जानायनि थाखाय निमाहा होबानो जाबाय नेक्स्टआवहाय बेफोरबायदि कन्ट्रभार्सि जानाय नङा आरो बेफोरबायदि जोंनि थाखाय नोंथांमोना सोंखारि जानो मोननाय नङा जुदि सोंखारि जायोब्ला नोंथांमोना जेनेबा जा गोसो बेखौनो खालामनो हागोन बेबायदि होननानै आरो खिन्थु जेबो रेसपन्स मोनासै आङो आदा नेर्सोना बुंदोंमोन जे आङो गुरु पबित्रखौ खिथाबाय सेक्रेटारि नालाय आदा गुरु पबित्र आं बिथांखौ खिथाबाय खिन्थु बिथांमोना माने ज'नो जिहेतु आंखौ बेन खालामनाय समावहाय गासैबो डिस्ट्रिक्टनि आर्टिस्टफोरा जाय बिथांमोना बिबानाव दङ बिसोर गासैबो फैजोबनानैसो डिसिसनखौ लादों नालाय स' आदा नेर्सोनाबो हारसिं जेनेबा आंखौथ' बेननिफ्राय माने बोखारनो हाया नंगौना नङा स' बयबो जेरैहाय जुथुमा जानानै आंनि फारसे डिसिसन लादोंमोन थिग बेबायदिनो बयबो जुथुमा माने खुंनानैहाय आंनि फारसे बेन खालामनायखौ बोखारनो नांगोन होननानै बुंदों आरो आदाया खिन्थु माने आदाखौ आं बिदिनो मास मोनसे बा 10 दिन बा 20 दिन थानायनि उनाव बिदिनो कल खालामो आरोना 10 बारसो बिदिनो कल खालामदों आङो मालाबा 20 दिननि उनाव मालाबा 10 दिननि उनाव ओमफ्राय आरो आंबोथ' मालायखौ जेनेबा बिदि डिस्टार्ब हरनो बायो फन खामै ओमफ्राय उनावहाय आदाया बुंबाय कि औ नोंनिखौ उमुक डेटआव रायलायगोन नोंनिखौ उमुक डेटआव रायलायगोन बिदिनो आंनो डेट होबाय थायो बिदिनो खनब्रै खनबासो डेट होबाय बिथाङा बेनि उनावबो माने रायलायाखै आरो नेक्स्टआवहाय गुवाहाटियावहाय मिटिं बिसिएनि आंखौ बुंहरबाय जे गेमस्ट्रि गुवाहाटियावहाय बिसिएनि मिटिं जागोन बेवहायनो नोंनि खोथाखौबो रायलायफानोसै आरो लोगोसे बे मनिसमोननि खोथाखौबो रायलायगोन ओमफ्राय आं बेवहाय सानबाय दे जागोन दे आदा बेबायदि होनना बुंहरबाय आङो ओमफ्राय बेनि उनावहाय आं खोनानो मोनबाय जे मनिस जिथु आर सानजारांनि अनार नंगौना नङाथाय जिखुनु आर सानजाराङाव जाय बिथाङा मावो बिथांनो बिथांनो लेटार हरलायलायनानै बिथांखौ इनभाइट खालामहरदों जे मिटिङाव नुजाथि फैनांगौ आरो बिथांमोना बिसिएनि सोरबा मेम्बारा डाइरेक्ट बिथांनो लेटारखौ हैलायलायदों खिन्थु दिनैसिम जोंखौ रावबो बिसिएनिया लिंहरफेराखै मिटिङाव फै नोंसोरनिनो खोथा रायलायगोन नोंसोरनो थायाबा बोरै जानांगौ बेबायदिबो दिनैसिम रावबो बुंफेराखै बेनि उनावबो आंसो सोंहरबावदों जे आदा आं मिटिङाव थांनांगौ ना आंनिनो खोथा रायलायगोनबा आंबोथ' थानांगोन ना आदा बेबायदि होननानै खिन्थु बेनि उनावबो आदाया बुंबाय कि नाङा नों थांलायलायनाङा जोंनो रायलायगोन आरो नों जिहेतु खर' गंग्लायनानै जोंनि सिगाङावहाय निमाहा बिफैबाय गुबुनाथ' बिदि बिफैयाखै जोंनाव जों निमाहा होगोन बेबायदि होननानै आदाया बुंदोंमोन आरो स' आदानि खोथा लानानैनो आङो निउ इयारावबो मिउजिक भिडिअ बानायासै बयबो बानायदों आंबो गोसो जादोंमोन बानायनो खिन्थु आदामोननि खोथाखौ आङो सानबाय मा नांला दे आं बिथांमोननि बारगा खामानि मावा जिहेतु आंबो बयजोंबो माने लोगो जानानै थानो लुगैयो आरो बयजोंबो ज'यैनो खामानि मावनो लुगैयो बेखायनो आं नेनानै थाबाय
ओमफ्राय खबर लाहरबाय थानायाव मा होनखो आंखो सोरबा सोलाबोनो सोरबा बबेबा डिस्ट्रिक्टनिया मालाबा सोलाबानो सोरबा सोलाबोबा बै सासेया सोलाबा बेबायदि स' आं सानबाय आं एसेबांखिनि फैसा खरस खालामनानै आं एलबाम बानायगोन बेनि उनावहाय आंहा प्रफिटबो जाबावा आं 1.5 लाख 2 लाख थाखा खरस जायो मोनसे एलबामाव बेनि उनाव प्रफिटआ फैयो मिलियन भिउस जाबासो 50,000 हाबगोन मासावहाय स' आं एसेबांखिनि गावनि फैसा गारनानै बेफोर खामानिखौ मावगोन बेनि उनावहाय आङो लासिं सिंबो जानांबाय थानांगोन आं हारिमुखौ जेनेबा आं मिउजिक भिडिअ बानायबाय थानायनि थाखायसो गरम जागोन नंगौना नङा दा जेनेबा आङो सुदेम बारा बानायनाय लोगो लोगो पुरा गरम जाबाय अब्ला आं एसेबांखिनि फैसा खरस खालामनायावबो थांगोन आरो गुबुन साफा सानै सोरबा करियोग्राफार सोरबा डिअपि सोरबा केमेरा हमग्रा सोरबा स्पट बयफोराबो एसेबाबो हेल्प जागोन आंनि प्रडाक्सनाव जेनेबा प्रडाक्सना थायोब्ला माबायदि होनना बुङोब्ला दिनै जोंनि बर' समाजाथ' एसेबां गिदिरद्राय नङा गुबुनफोरनि बायदि जे एभेलेबल प्रडिउसार एभेलेबल प्रडाक्सन हाउस दङ बेफोरबायदिथ' नङा स' मा सानदों आङो जेनेबा आंनि प्रडाक्सन थायोबा आं एसेबाबो हेल्प होनो हागोन जेनेबा सोरबा स्पट बय आंनाव खामानि मावफैबाय जेनेबा सानसेयाव माबा मोनसे मोनलांबाय बेजोंथ' बेहा माबा मोनसे हेल्प जागोन अब्ला बिथांमोना बेवहाय मा हेंथा थानांगौ आं बेखौनो हमना मोनासै आरो बेबो एसेबां 2020नि खोथाखौ दिनैहायसो आङो एसेबां दुखुआव गोलैखांनायनि उनावसो दुखुआव गोलैखांनानै आङो उथिखांफिननानै गावखौ आं सोदांनो हानानै आङो दिनैहाय स्ट्रं जानानै जेनेबा प्रडाक्सन हाउस खेवबाय फिसा बेनि उनावहायसो बिथांमोना आंखौ दिनैहाय सोंखारिनो हाबाय मानो थाखाय आं मिथिया स' बेनो रिक्वेस्टआ आंना जे नोंथांमोना आंखौ गाज्रि मोननाङा आरो आंबो नोंथांमोनखौ गाज्रि मोना जुदि नोंथांमोना गमामायैनो आंखौ लानो गोसो गैयाब्ला आंहा बेवहाय जेबो बुंनांगौ गैया मानो होनना बुङोबा बयहाबो राइट्स दङ बर'नि हारिमुखौ लाखिनो आरो आं लाखिलांबाय थागोन आरो आं जेसेबां हायो बर'नि थाखाय बर' हारिनि थाखाय मिउजिक भिडिअ बानायलांगोन आं बायदि नेहाद मानसिजों नांबाय थास्लायस्लाय बै दाख्लैसो आं फेसबुकफोराव नुदों गुबुन हारिया जोंनि दख'नाखौ गाननानै माने दख'नाखौ गानो बेबायदि गानालासिनो माने बेलेग रोखोमै गाननानै दिन्थिदों स' बेयावहाय जोंनि बर'नि जेनेबा गाननाय जोमनायखौहाय इनसाल्ट खालामनाय जादों आरो बेजों लोगोसे दाहाल थुंग्रि सिबनानै जेरैबायदि जोंनि बर'आ बारदै सिख्लानि बायदि जेरैबायदि मोसायो बेबायदि मोसानायखौबो जायालासिनो टिभिफोरावहाय नेसनेल टेलिभिजनफोरावहाय माने राइटहै मोसायाखै बेखौ रंलि माने रिप्रेजेन्ट खालामदों आरोना बेयावहाय एक्सन लानांगौ खिन्थु बिथांमोना बेफोरबायदि गिदिर गिदिर माबाफोरनियावहाय एक्सनखौ लानो हाया जोंफोरबायदि नेहाद मानसिखौल' जेब्लाबो गादबनाय मा होनबावनो आरो माने मा होनबावनो दा सोरबाफोर फांसनाव लिंबाबो आंहासो दाय जुदि आङो बिथांमोनाथ' आंखौ गावसोरनि प्रडाक्सनावथ' लाखाया स' आंनिनो प्रडाक्सनाव आं गायो आरो सोरबा सासे जाय मावफैयो जेनेबा केमेरामेनानो जा आंनि मिउजिक भिडिअ ओंखारनायजों माबा मोनसे गाज्रि बुस्थुखौ आङो स्प्रेड खालामाखै बेजों आङो आंनि हारिमुखौसो जेनेबा फोथांना लाखिनो थाखाय माबा मोनसे फिसा बिहोमा होदों आरो बेजों लोगोसे आंनाव जाय केमेरामेन मावफैगोन बिहाबोथ' एसे एनैबाबो हेल्प जागोन आं बिथांखौथ' ओरैनो लाया फैसा होनानै लायो आरो जाय आंनियाव करियोग्राफ खालामनो फैगोन बिथांमोनखौबोथ' आं फैसा होनासो लागोन जाय स्पट बयनि थाखाय फैगोन जाय बेकग्राउन्ड डान्सार फैगोन बिथांमोनखौबोथ' आङो पेसो खालामो जाय सिंगारा खनदों आंनि मेथाइखौ बिथांमोनखौबोथ' आं फैसासो होना लादों स' आंनि बे मेथाइ दिहुननानै गोबां मानसियानो हेल्प जायो जेनेबा खमैबो 6-7 बा डान्सारफोर थाबाथ' 30 जनसोआनो हमना ला स' 30 जनसो मानसिया जुदि आंनि मिउजिक भिडिअ बानायनायाव हेल्प जायोबा बिथांमोना बेवहाय हेंथा होबाय थानो जेबो दरखार गैया बेफोरबायदि जोंनि बर' हारिनि गाननाय जोमनायखौ लानानै जाय माने कमेडि खालामगासिनो जाय माने रंलि रिप्रेजेन्ट खालामगासिनो बिथांमोना बेवहायसो गोख्रों एक्सन लानांगौ आं बायदि नेहाद मानसिनि थाखाय गोख्रों एक्सन बेबायदि बुंबाय थानायखौ माने आं सुखुवासै आरोना बेखायनो आं बायदि फिसा मानसिनि थाखाय एसेबां नांबाय थानाङा जोंनि बर' हारिनि थाखाय एसेबां सेक्रिफाइस खालामनाय मानसिफोर दङ दाबो जेलाव गोबां दङ आरो बेनि सायावहाय बयजोंबो सिनायजानाय जोंना नाब्ला सारबो दङ बिथांमोनखौ खबर लाहैथां जुदि समाजनि मोजां खामानि मावनो होननानै सानदों होननानै बुंनाय नोंथां लिडार मोना स' जोंनि बर' समाजखौ जुदि एसेबां हेल्पखौनो होनो होननानै नोंथांमोना बिबान लादोंबा बेफोरबायदि खामानियावबो नोंथांमोना माने हेफाजाब होफा आरोना आरो लोगोसे जोंनि जिहेतु माखासे आर्टिस्टफोर दङ सिगांनि लिजेन्ड
जिखौ होनो बिथांमोनखौबो हेल्प खालामबानो जाबाय जिहेतु जोंना पेनसन मोना बर' आर्टिस्टफोरा पेनसन मोना बेनि बागैबो सरकारजों रायलायहैबानो जाबाय आरो लोगोसे जोंनाथ' बर' फिल्म इन्डास्ट्रियावहाय मा होनो सिनेमा हलफोरबो गैया एभेलेबल स' बेनि थाखाय नोंथांमोना रायलाय मा आंनि थाखाय मिटिं खुंबाय थानो मा दरखार आं बायदि फिसा मानसिनि थाखाय नङा होमबा जेसेबां माने दावराव जानांगौ जाखालांबाय बेनि उनावहाय नोंथांमोना आरो एसेबां गिदिर इस्यु खालामबाय थानाङा गोबां मावनांगौ खामानि दङ होननानै आं सानो स' बेफोरखौ नोंथांमोना माव आं बायदि नेहात मानसिनि थाखाय नोंथांमोना नांबाय थानाङा आरो जाय बिथांमोना नायनो गोसो नायगोन इउटुबाथ' अपेन प्लेटफर्म बेथ' इन्टारनेसनेलिसो जेनेबा बयबो टेलेन्टखौ श' खालामनो हायो बेयावहाय सोरबा होबथानो माने बेबायदि खालामबाय थायोब्ला आङो ल'नि हेफाजाब लानो नांगोन आरो ना मानो होनना बुंबा एसेबां मेन्टेलि प्रेसार लानो हाला माने बहुत लाबाय मेन्टेलि टर्चार खालामजाबाय थानो हाला आं गावनो स्ट्रं जानायखायसो दिनैसिम आं बेफोरबायदि अबस्थायाव दङ दिनै जुदि आं उइक जानानै जुदि आं दिनै गावखौनो फोजोबस्रांना लानायमोनबा दिनै रायजो राजाफोरजों आं दिनै बैसागु रंजालि बैसागुआवहाय आङो बे बिथांमोनजों रंजाफानोबो हानाय नङामोन स' आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै एसेबाबो बुजिगोन आंनि फारसे आरो जोंनि न'आवबो एसेबां दुखु दाहा सहायनांबाय आंनि थाखाय बिमा बिफाया स' आङो आंनि बिमा बिफाखौ निमाहा बियो जे आं बायदि फिसाजो खांनानै बिथांमोना बिराद दुखु दाहा सहायनांबाय आंनि थाखाय आंनि बिदा बाजै फंबाय आंनि आब' बिथांमोनखौ आं निमाहा बियो आरो आंनि जाय रिलेटिभ्स बिथांमोनखौ आं निमाहा बियो खिन्थु आङो मिथिनानै बे गोरोन्थिखौ मावाखै आं मिथियैयाव बे गोरोन्थिखौ मावफ्लांबाय बेनि थाखाय आं साजाबो मोनबाय आरो आं दा नोंथांमोनखौ बुङो जे इयुनाव नोंथांमोना आंनिफ्राय बेफोरबायदि गाज्रि खामानि मोननाय नङा आरो जिहेतु बे गाज्रि खामानि जिथु इन्सिडेन्ट जालांदों बेखौ आं हारसिङै मावना लायाखै बेवहाय गुबुना आखाइ दङ बेनि थाखाय आं केसबो होदोंमोन खिन्थु हाइ कर्टसिम आं थाङासै मानो माखासे मानसिफोरजों जुजिबाय थास्लायस्लाय सिरि थानायानो मोजां आरो सिरि थायालासिनो जुदि बे खोथाखौ लानानै जुदि दाङाबाजि जालायबाय थायो बे जेब्लाबो जोबखानाय नङा बेखायनो आं आंनि जायगायाव दङ भाइ मोजाङै नोंथांमोनाबो गावबा गाव जायगायाव थाबानो जाबाय बास बेनोसै दिनैनि बुंनांगौआ आरो जुदि आङो फिउचाराव जुदि आङो चान्स मोनोब्ला जे जोंनि नाब्ला सारखौ हेल्प खालामनांगौ बा जोंनि बर' हारिनि थाखाय जेसेबां मानसिफ्रा सेक्रिफाइस खालामदों बेफोर बिथांमोनखौ हेल्प खालामनायाव जुदि सोरबाफोर आंखौ माने लोगो लायोब्ला निस्सय आं बेवहाय एसेबाबो हेल्प होनो हागोन जाखिनि हायो आंबोथ' एसेबां गिदिर मानसि नङा जे आं गासिखौबो बिदि खालामनो हागोन बेबायदि नङा खिन्थु आङो नोंथांमोनखौ दिनैहाय प्रमिस खालामो जे जोंनि हारिनि थाखाय जाय बिथांमोना सेक्रिफाइस खालामदों आंनि जा एसे आर्निं इउटुबनिफ्राय नोंथांमोननि अननायावहाय बेखिनिखौहाय आङो बेयावहाय इनभेस्ट खालामनो हागोन जेरैहाय आङो बर' हारिमुखौ फोथांनो थाखाय बा आंनि गोसोआवहाय हारिमुनि अननाय थानायनि थाखाय हारिमुआवहाय आं इनभेस्ट खालामनो हादोंबा निस्सय आं बर' हारिनि थाखाय जाय बिथांमोना सेक्रिफाइस खालामदों आं बेवहायबो जगदान होनो थाखाय आं रेडि आरोना स' बेनोसै आंनि बुंनांगौआ आरो नोंथांमोना आंनि बुंनायखौ जुदि गाज्रि मोनदोंब्ला निमाहा बिबाय आङो लोगोसे आं एसे दिनैहाय ल' भइसआव रायलायनाय जादों स' नोंथांमोना साननो हागौ सिम्पेथि गेन खालामनो थाखाय बेबायदि रायलायथिदों होननानै खिन्थु बे नङा बहुतथा प्रग्राम गाबोबाय बिथिं बहुत इन्जय खालामबोबाय क'क्राझार गसाइगाव चिरां आरो दा दंबावो गरेस्वरावहाय मेनि 1 तारिखआवहाय स' तामुलपुर डिस्ट्रिक्ट गबसारावहाय आंखौ मामोनथाय बागुरुम्बा हारिमु आफादनिफ्राय रंजालि बैसागु फोरबो खुंनायावहाय नोंथांमोना आंखौ एज ए आलासि महरै हांख्रायनायनि थाखाय नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर आरो आंबो एक्साइटेड जानानै दङ नोंथांमोनखौ लोगो हमनो थाखाय आरो नोंथांमोनजों रंजालि जिहेतु बिदाय रंजालि फोरबो नोंथांमोना फालिदों बेवहाय आंबो थांनो थाखाय बिराद एक्साइटेड नोंथांमोनजों रंजाफानो स' बयबो जोंनि बर' हारिया बयबो खौसेथि जानानै थानांगौ आरो जाय बिथांमोनहा जेलाव दङ बिथांमोनखौ बख'नो थाखाय जोंनि गिदिर गिलावफोरखौबो आङो रिक्वेस्ट खालामो जे बिथांमोननि थाखाय माबा नङा माबा मोनसे राहा दिहुनथों जिहेतु जोंनि थाखायनो एसेबांखिनि सेक्रिफाइस खालामबोबाय आरो आंनि बुंनांगौआ बेसेनोसै आरोना गावजों गाव नांलायबाय थानांला आंखौबो जुदि मानसि हिसाबै अनोब्ला आंखौ आंनि जायगायावनो थानो होदो गेमस्रि होननानै जेब्लाबो आंनिनो टपिक लानानै एसेबां गिदिर मोनसे आफादा माने इमान माने बिग इस्यु खालामबाय थानांला आंनिफ्राय मोनसे रिक्वेस्ट बेनोसै आरो बिदि थारैनो बर' समाजनि मोजांखौ लुगैयोबा बिथांमोनखौ हेल्प खालाम आरो जिहेतु जोंना रामसिं गेल्ला होनना बुङो रामसिं जिहेतु जोंना कमेडि लिजेन्ड जिथु दङ बिथाङाबो एक्सटेन्सन
एक्सिडेन्ट जानानै गोलैनानै दङ बिथाङाबो माने मा होनो हेल्प बिदों आरोना निउसावबो माबा फेसबुक पस्टफोरावबो आं नुदों स' बिथांखौबो हेल्प खालामनो नाजा नोंथांमोना जिहेतु एसेबां गिदिर मोनसे आफाद Bcaa स' बिथांखौ हेल्प खालामनो नाजाबानो जाबाय आं बायदि नेहात मानसिजों नांबाय थानांला आरोना सारमोना थेंक इउ